खुलुमबाय दिनै 6 डिसेम्बर 2023 बुधबार गवालपारा टाउननि सासे सुबुङा फुंबिलिनि समाव मर्निं वाक खालामबाय थानाय समाव गंसे गारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय खनीन्द्र नाथ। दा बे जाथायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गवालपारा पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। जालुकबारि पुलिस बादायाव सिखाव खावनाय केसनि थाखाय पुलिसजों हमजानानै लकआपआव दोनजानाय दायनिगिरिया लकआप सिङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिखावनि मुङा जाबाय जहेरुल इस्लाम। बरपेटायाव एसबिआइनि सासे कास्टमारनिफ्राय 2 लाख रांखौ लांबाय थानाय समाव सासे सिखावआ बेखौ नोजोर लाखिनानै बिनि रांखौ सिख'नो थाखाय मोदोम मानग्रा केमिकेल सारना होनानै रांखौ सिख'नो नागिरनाय समाव उदाङै राइजोफोरजों हमजादों। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय रितेश सिंह, बिहारनि थागिबि। बिहारनि पाटनायाव सासे आइजो आरो बे आइजोनि 5 दाननि फिसाजो गथ'आ लामाजों थाबायलांबाय थानाय समाव गंसे हा लांबाय थानाय ट्रेक्टरजों सौजानानै बिमा आरो फिसा सानैबो जिउ गोमादों। थैनाय आरो फिसाजोनि मुङा जाबाय पूजा कुमारी, बे जाबाय बिमा, आरो आरथिया कुमारी, बे जाबाय फिसाजो। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय कटाबारिनिफ्राय थिरेनपारा थांग्रा लामानि गंसे गेस्ट हाउसआव खुसि गेस्ट हाउसनिफ्राय सासे सेंग्रानि गोथै सह बोखांनो हादों। नाथाय बे सेंग्राया रुम सिङाव बोरैहाय थैखो बिनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। खुसि गेस्ट हाउसनि 109 रुमनिफ्राय बे गोथै सहखौ बोखांनो हादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय परसमानि काकति, बायहाटा सारियालिनि थागिबि। थांनाय 2014 मायथाइयाव चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस बादानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलाव एनडिबिआ प्रिया बसुमतारीखौ बुथारनायनि फोरमान लानो थाखाय काजलगावआव थानाय जिल्ला बिजिरसालियाव निउज लाइभनि गाहाय सुजुगिरि सैयद जरिर हुसैनआ नुजाथिदों। प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानायफोरखौ बिजिरसालियाव बिजिरनाया सोलिगासिनो दङ। 2014 চনৰ এটা অতি হৃদয় বিদাৰক ঘটনা। প্ৰিয়া বসুমতাৰী এগৰাকী ছোৱালীক অতি নিৰ্মমভাৱে হত্যা কৰা হৈছিলে আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত এটা গোচৰ ৰুজু হৈছিলে। বিভিন্নজনক তদন্তৰ আওতালৈ আনি CIDয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰিছিলে আৰু এতিয়া সেই গোচৰটোৰ বিচাৰ প্ৰক্ৰিয়া চিৰাঙৰ ছেছন আদালতত এই গোচৰটো বিচাৰাধীন হৈ আছে। আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত সেই সময়তে 2014 চনত নিউজ লাইভত এটা বাতৰি পৰিৱেশন হৈছিল এই নিৰ্মম হত্যাকাণ্ডটোক লৈ, যি হত্যাকাণ্ডই প্ৰতিজন ভাৰতীয় নাগৰিকৰ ভাৰতবৰ্ষজুৰি হৃদয় কঁপাই তুলিছিলে। বিচাৰ প্ৰক্ৰিয়াৰ নিয়ম মৰ্মে যিহেতু নিউজ লাইভত সবিশেষ এই নিৰ্মম হত্যাকাণ্ডটোৰ সম্প্ৰচাৰ হৈছিলে আৰু সেইবাবে সাক্ষ্যদান কৰিবৰ বাবে নিউজ লাইভৰ মেনেজিং এডিটৰ সৈয়দ জৰিৰ হুছেইন ডাঙৰীয়াক আদালতে তলব কৰিছিলে সাক্ষী হিচাপে। আৰু তেখেতে আজি ভাৰতীয় যি আইন ব্যৱস্থা তালৈ সন্মান জনাই চিৰাঙৰ ছেছন আদালতত হাজিৰ হয় আৰু তেখেতৰ সাক্ষ্য গ্ৰহণ কৰা হয় ভিডিঅ' কনফাৰেন্সৰ জৰিয়তে। নিশ্চিতভাৱে সকলোৱে বিচাৰিব যে এই নিৰ্মম হত্যাকাণ্ড যোনে সংগঠিত কৰিছিলে তেখেতসবৰ নিশ্চিতভাৱে আইনৰ জৰিয়তে কঠোৰতকৈ যাতে কঠোৰতম শাস্তি পায় প্ৰতিজন ভাৰতীয় নাগৰিকে তাকেই বিচাৰিব। আৰু এজন ল এবাইডিং চিটিজেন হিচাপে নিউজ লাইভৰ মেনেজিং এডিটৰ সৈয়দ জৰিৰ হুছেইন ডাঙৰীয়াই আজি তলব কৰা অনুযায়ী আদালতত হাজিৰ হৈ তেখেতৰ সাক্ষ্য दान करे। इमानै धन्यवाद। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।